Hey, hey, aha, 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 aha. गोसोनि खोथाखौ फोरमायो नोंखौ दि आङो गोसो थोयो मोथो मोथो गोरबोनि थिननायाव अननाय मोनगोननि मिजिङाव गसाइनि दहाय लानानै लिरबाय आं फार्स्ट लाभ लेटार हे हे फार्स्ट लाभ लेटार गोसोनि खोथाखौ फोरमायो नोंखौ दि आङो गोसो थोयो मोथो मोथो गोरबोनि थिननायाव अननाय मोनगोननि मिजिङाव गसाइनि दहाय लानानै लिरबाय